नोंनि बिखुनजोआ अबाहाय थायो मा गेस गैया नालाय अराव होलायबाय दाउनि हासबेन्डआ मा जब मावो फैबाय बुरलानानै मैया मोनाव बुलायनानै थि हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो जों स्कुलाव थांनो ओंखारदों आरोना रेडि सनालिजों आंजों स' थबाय थादो होनबा लोगोफोर जोंजों लोगोसे टाइमाबो 7:20 जाबाय मालानो थाब थाङाबा टट'फ्राबो मोना आरो थाब थांबा थाब मोजां आरोना जिखुनु सराव ओंखारसै आसोला सिगां हागुरिया मैया खिगुनाया हा सनालि मैया मारै खिगु होनदों हा माबोरै खिगु होनदां मैया हा जिरायनानै थि गाज्रि एफा गिदिर देरनानै स' थांबाय थाग्रोसै र' टट' लाहैग्रोसै स' गारि टट' लाबाय जोङो दायो स' लोगोफोर दायो जोङो माने थांग्रोबाय थानोसै आरोना लामाखौलाय माथो देखायबाय थाबावोना बेखौनो बेनो 2000 years later लोगोफोर स्कुलनिफ्राय न'आव सफैफिनबाय आङो फैनायखौ देखायलायासै मानोबा ओरैबायदि सान्दुं गोसा गरमबो सफैस्लाब मोनि गस्लायानो गानलानो गरम गेलेगासिनोसो दङ मैयानि गेलेग्रा मोनबोनायाबो जों गेलेखावगासिनो दं आरोना ओमफ्राय आंबो गैया जेबो लाबोआसै बानलु नै माबा लाव बिजौ एवजानो सायनानै लाबोखाबाय माने सायखानायसो जिनिसानो बेखौनो बायनानै लाबाय आं 10 थाखानि एवनानै जानोसै जाया आरोना बोरायाबो जाया ओमफ्राय रानियाबो जाया ओंखायनो आं हारसिं गेसआबो दिनै मोनगोन ना मोना गेरेन्थि गैया गेसआलाय सफैबायनो खिन्थु गारियानो गंसेल' हाबदोंनो आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो हास्लाबगोन ना हास्लाबासो होनहरदों नायसै र' मा जायो मैयानि गेलेग्रा हरनाया बेजों गेलेगासिनो दं बेखौनो खोख्लैबाय बुरलानानै मैया मोना बुरलायनाया नों मोनसिगोनथ' आंजों दाक्का मोनसिगोन नों रावबा न' सिङाव हाबैदों फैजा हौवाखौनोथ' आंजों मैया साला हासु बुलायनाय बुजानायखौ बावदों बियो थिखोबायना नैबेजोंसो बुरब्लाजोबो जिनिसफोरखौनो नोङो गथ'आ मोनबाय र' नोंखौ लुथियाब्रा हुना बेखौ माबा खाबथानांगौमोनहाय गुनाजों नै गेस गैया नालाय अराव होलायबाय दाउदै ओइ वाइट कालार संबाय थाया आङो गेस गैयैफ्रावबो डाबल बिखुनजोआ दालिजों जा बेजों जा थावा एसे खमद्राय जाबाय जों आंनि दाउदै एवनाय बरिया बेनोबा टेस्टि जासिगोन आंना दालि जहल दाउदै आरो आंहा माबा दंबावोसो लाव बिजौ एवनांगौ लाव बिजौ दंहाय आंहा एवनांगौ नोंसोर दाउदैखौ रावबो मोनजाया आंल' जागोन दाउदैखौ रावबो मोनजाया आंल' जागोन हारसिं ओरैबायदि बालुलु मोन्दों बुंनांला दाउदै एवबाय ओमफ्राय जोगोनार जोगोनार नङा लाव बिजौ ओरैबायदि गरम दुगैयाखै दाबो ड्रेसा मैयानियानो मैया मोनायाव गाननाय दा दुगैनानै लानोसै आरामनो जाखांनानै खामानि दंलै खामानि गरमाव डाबल दुगैनाय जायो खयबार दुगैनो सानफ्रामबो खेननै दुगैनाय जायो गरमथार एवना लाग्रोसै ओमफ्राय जा दुरबल मोन्दों देहा मोजां मोनाखै उदै सारोम आं मिथिया संना लागोसै र' लाव बिजौआ नै एवना लाबाय गेसानो होफैगोन ना होफैयाथाय दिनैबो माबा गारियानो मोनसेल' हास्लाबगोन ना हास्लाबाथाय होननानै बुंदों फन हरबावनांसिगोन खनसेबाव 1 hour later स' लोगोफोर आङो दायो दुगैखां माखां रेडि आरोना ओमफ्राय माने जा खामानि दङमोन आरोना आंहा न' जिफोरबो खनस्रांनांगौ ओमफ्राय खामानियानोथ' जोबनो थांखाया आरो खामानिफोरखौबो मावथेरनो मोना ना आङो सानसेयाव मावजोबनो हायाना बेनि थाखायनो
दहायो मोनखांबाय मोनखांनानै जाबाय लोंबाय बिदिनो थोरसि लथा सुबाय सिबो सुनांगौ बाखि दंमोन आंहा इखौबो सुना लाबाय ओमफ्राय नानिखौबो थुखैबाय ओमफ्राय माने आंबो दुगैनानै लाखांबाय आरोना दा ओमफ्राय हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय दहायनो आरोना ओमफ्रायो रेक्सुखौ थुखैयासै दिनै गाबोनफोर थुखैनोसै आरोना दाखालि थुखैखादों आङो ओमफ्राय माने टाइमफ्रानो मिलायाना आंहा ओमफ्राय नै दा आरो माने बांद्राय बेलासिना दुगैबाबो गुजुयो गगा मोनो ओमफ्रायो गुजुनाय जाबाथाय माने रायजाखायो आरोना हासबेन्डजोंहाय मोनानानै दुगैबाव होननानै दाखालिबो आं मोनायाव दुगैनाय जादोंना बेनि थाखायनो आरोना स' ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिदिनो गोदाव सोराव थांबाय एसेबां माने गोलावबो जायासै स' आङो दिनै जेरावबो थाङासै नोंसोर नुखाबाय स्कुलाव थांबाय ओमफ्राय फैबाय फैनानै संबाय खावबाय जाबाय बेनोसै आरोना जेरावबो थांथ'वाखै दासान्दि थांनांगौ जेबो प्लेनिं गैया थांगोन र' उनाव बेरायनो मा ओमफ्रायो नेक्स्ट सप्ता सानडे सेटारडे सानडेफ्राव न'आव थांनांगौबो जानो हागौ नायनोसै मा जायो टाइमफ्रा मिलायोना मिलाया ओमफ्राय सनालिया मैयानि नै गोरलैयाव लाबोनायखौ मा जे बानायखो बानायनो हायाखै होननानै रागा जोंगासिनो ओमफ्राय लोगोफोर आंखौ अनेक जन मानसियानो सोंहरदों आरोना मा होनोमोनलाय नों बेसेबां फरायो नोंनि हासबेन्डआ मा जब मावो ओमफ्राय नोंनि बिखुनजोआ अबेहाय थायो मा मावो बयबो सोंहरगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो बेफोरखौ बुंनो सानो आङो दानो खोन्थाथ'वा र' मा होनो माने एसे उनाव खोन्थागोन बिदि सानो आरोना आङो मानो होनबा आं दा कमफर्टेबल नंथ'आ आरोना बेफोर खोथाखौ रायलायनो ओमफ्रायो आरोथ' आं इउटुबाव ओंखारनाया बेसेबांथो गोबाव जादोंना बेनि थाखायनो माने गोबावथ' जाबाय आङो इउटुब चेनेल खुलिनाया बहुद सिगाङावनो खुलिदों ओमफ्राय आं भिडिअ आपल'ड होदोंमोन थांनाय बोसोरनि जानुवारियाव ओमफ्राय होमबाबो आं रेगुलार नङा आरोना नोंसोरनो नायबा मिन्थिखागोन आङो जानुवारियाव भिडिअ आपल'ड होदोंबाबो माने अनेक आरो अनेक गोबाव थानानैसो होदों आरोना सिया लानानै जिरायब्रा बेना माने बाम जानायल' ओमफ्राय खोन्थागोन र' आङो थाबैनो बिनिबो भिडिअ लाबोगोन आङो Q&A भिडिअ लाबोगोन आङो माने आंनि फेमिलियाव सोर सोर दं आंनि हासबेन्डआ मा मावो ओमफ्राय आं बेसेबां फरायखो बेफोरखौ आङो सब भिडिअ लाबोजोबगोन आरोना लाबोगोन सानो आङो दा खोन्थाथ'वा आङो नानिनि माबाखौ बानायना होनदों लाबलाय बाय बाय हाथै गेसावहा बेरायहैनो होननानै लेंगासिनो दङ सनालिया आंखौ बिमानि नाव बेरायहैनो होननानै थांगोन बाल र' थै माथो थगायखो थांगोन होनखादों आं दहायनो ओमफ्राय मानो थगाया थांगोन होनदोंना आङो ओमफ्राय मानो थगाया होनखादों थाङा होननानै बुंदों आङो थगायदों आयौ माथो इमान गोरा बेलाय बा मारै नोंबा मा खालामनो नागिरदों हनै गावहानो सोहैबानो जायो माबा आंखौसो सोरखौ सोंनांगौ नों सोबानो जायोमोन ना बेखौ मोनै सोबाय गावहा बिफा गोरा जाखायोना माया बे माबादि बानायनो थोगोन माबा बानायगाव नों सोदो र' आंनि आखायाव नों सोबालाय माथो जायो जेनेबा आंनो मानोथो होफैजोबो बेयाव ओरैलाय माथो आंनि आखाइखौ बरो नोंसो नागिरदो सनालिनि बिल्डिं रेलावथ' बिल्डिं लुनो हाया बेयावनो लुबाय थादो बिल्डिंखौ आरोना स' लोगोफोर दिनै आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आङो थाबैनो गोदान आपडेट लाबोगोन ओमफ्राय मोजां कन्टेन्ट लाबोनो माने सेस्था खालामगोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो इन्ट्रेस्ट खालामनो सेस्था खालामगोन जा हायो जेसेबां आरोना ओमफ्राय दासान्दिथ' टाइमफ्रानो मिलाया आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय बियो आं होननाय खोथाफोरखौ सब सोलोंजोबो आरोना जेबो होनजाया बिनि खाथियाव माबा होनबाथाय सोलोंजोबो सबनो ओमफ्राय एखमबा हारसिङै माने हाय गाइस हेल' बिदि होनलायबाय थायो आरोना हारसिंनो जा मिनिनो ओंखारो आङो बिदिनो सानसु टाइमफ्रावथ' बबेबा समफ्राव माने आं खामानि मावफुबाय थानाय समफ्राव आरोना बियो हारसिं रायलायो ओमफ्राय हारसिं भिडिअ मा होनो आरो दा आं जे होनो ना ब्लगावहाय बेफोरखौ होनजोबो आरो हाथाय गेसावा बेरायनोसै मानि उनावथ' बेखौ बेरायनो लांनोसै आङो दसे बिमानि उनाव बेरायहैनानै फैनोसै आङो ओमफ्राय बे ब्लगखौबो बेयावनो फोजोबसै ओमफ्राय आं नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो थाबैनो स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार